खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटी पुलिसा गोदान बोसोराव जौ फेनानै गारि सालायग्रा सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों राहानि थिरांथा लादों। गसाइगावनि बनगाव गामिनि जोहोलाव गलदं एबा सान्थनाथ बसुमतारीनि मांखरसालिखौ फोसाबदों। 20 दिसेम्बर खालि नरेन्द्र मदिआ आसामाव फैगोन। काछाराव 290 कार्टुन बार्मिज सिगारेट जब्द, सासे हमजादों। एबसुआ मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रिखौ लोगो हमना बर' रावनि सायाव गोसोखांलाय गथायदों। 2026 बिधान सभा बिसायख'थियाव AIUDF आ मोन 17 मासियाव बादायगोन। हाग्रामा महिलारिया हटेल एन्ड टुरिस्ट मेनेजमेन्ट इनस्टिट्युटनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। EDआ भारत बेरेखा खामानिजों सोमोन्दो थानाय 50 कौटि रां जाख्ल'नायनि आन्दोआव मणिपुरनि मोनबा थावनियाव सिग्रोमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गोदान बोसोरा सफैनाय लोगो लोगोनो आसाम हान्था मेला बिफाना गुवाहाटी सोहोराव जौ लोंनानै गारि सालायनाय आरो गोबां गोख्रैथिजों गारि सालायनायनि जाहोनाव सोमजिनाय लामा जाब्रबथायफोरखौ होबथानो नाजादों। जौ लोंनाय आरो गोख्रैथियै गारि सालायग्राफोरखौ गोख्रों साजा होनाय जागोन होननानै बिफाना रोखा खालामनाबो होदों। फोरबोनि समाव लामाफोरनि ट्राफिकखौ सरासनस्रा आरो रैखाथि गोनां खालामनो जर'खा राहाबो खालामनाय जायो। बेनि असिलायै कामरुप जिल्ला हान्थामेला बिफाना गावनि बाहायग्रा हान्जाफोरखौ गोदान मुगानि आगजुफोरजों थियारि खालामो। मंगलबारखालि हान्था मेला बिफाननि मन्थ्रि सरन बर'आ गासै मोन 84 लामा रैखाथि किटफोरखौ इनफर्समेन्ट अफिसार आरो पुलिसनो गथायना होयो। मोनफ्रोमबो लामा रैखाथि किटआव बडि केमेरा आरो गारिनि गोख्रैथिखौ सुनो थाखाय स्पीड गान आरो डेश केमेरा फसङो। बे आगजुफोरा मावख'गिरिफोरनो गोख्रै खारनाय गारिफोरखौ मोजाङै सिनायथिनाय आरो सालायगिरिफोरनि सायाव जुरिमाना फोनांनायाव मदद होगोन। बेनि अनगायैबो मावख'गिरिफोरा जौ लोंना गारि सालायग्राफोरखौ आनजाद नायनो थाखाय बेट्रलाइजार बाहायदों आरो जाब्रबथायनिफ्राय बारग'नो थाखाय ट्राफिक नेमफोरखौ गोख्रोङै मानिनो थाखाय बिथोन होयो। आथिखालाव हान्थामेला बिफाना फैबाय थानाय सानफोराव नोगोरमानि गुबुन गुबुन जायगाफोराव बेफोरबादि जर'खा हाबाफारिखौ सोलिबाय थागोन होननाबो फोरमायदों। 1961 मायथाइनि 14 एप्रिल दानाव जोनोम मोननाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बनगाव गामिनि रुंसारि लाइसरन बसुमतारी आरो थेले बसुमतारीनि फिसाज्ला गोहोगोरा रुंसारि सान्थनाथ बसुमतारीनि मांखरसालिखौ फोसाबनानै होयो MCLA उइलियाम नार्जारी बिथाङा। सान्थनाथ बसुमतारीनि गोहोनि थाखायनो बिनि मुंखौ गलदं एबा गान्दा खुंगुर होननानै गाबज्रिनाय जायोमोन। मख'नो गोनांदि गलदं एबा गान्दा खुंगुर बसुमतारीया मुंदांखा गोहोगोरा आरो जौब्लां देरब्लां 7 फुट 2 इन्सि गोजौ गलदं हारसिङैनो 2 कुइन्टेलनिबो बारा लिरथाय दिखांनो हानाय गोहोगोरामोन। बर'नि बेबायदि गोहोगोरा जोहोलावखौ बयबो सिनायनांगौ, बिथांनि जिउ जारिमिनखौ मिथिनांगौनि थाखाय MCLA उइलियाम नार्जारी बिथाङा गावनि खरसजोंनो गलदंनि मंखरखौ फोसाबनानै दिनै बेखेवनो होयो। गसाइगाव जिल्लानि BPFनि आफादगिरि सभाराम बसुमतारी बिथाङा मांखरसालिखौ बेखेवनानै होयो। लोगोसे बर'नि फिसा गोहोगोरा गलदं आरो गायदे हेलेना बिथांमोननि गोसोखांथि आरो जिउ जारिमिनखौ बयबो दावबायारिफ्रा मिथिनो हानाय बायदि BPF सोरखारा गथ'साफोरनि पार्क आरो मुसुखा खालामनानै जारिमिन लिरनानै दोननाय राहा लागोन होनना फोरमायो MCLA उइलियाम नार्जारी बिथाङा। गोहोगोरा गलदं बसुमतारीनि मांखरसालिखौ उइलियाम नार्जारीनि बाख्नायनायाव हाबाफारिखौ साबायखर बावदों ओनसोलनि सानसुमैगिरिफोर आरो नखरनि सोद्रोमाफोरा। 1990 मायथाइनि 10 अक्ट'बराव रुंसारि जानानै हारिनि बिखायाव गोबां सुख'हायै दाहा गालाङो रुंसारि गोहोगोरा सान्थनाथ बसुमतारी एबा गलदं बसुमतारी एबा गान्दा खुंगुर बसुमतारीया। साननैनि हाबाफारिजों आसाम दावबायनो थियारि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि। फैगौ 20 दिसेम्बर खालि साननैनि हाबाफारि लानानै आसामाव दावबायफैगोन नरेन्द्र मदिआ। 20 दिसेम्बर खालि बेलासिनि 2:45 रिंगायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामगोन। बिरखं गाथोनाव गोदानै बानायनाय टार्मिनेलखौ बेखेवगोन मदिआ। लोगोसे लकप्रिय गपिनाथ बरदलैनि 21 फुट गोजौ मुसुखाखौबो बेखेवगोन आरो सुबुं थुबुरमायाव बाहागो लागोन। बेनि उनाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ रायजो BJPनि गाहाय मावख' अटल बिहारी बाजपायी भवनसिम थांगोन। बिरखं गाथोननिफ्राय बशिष्टसिम थांनाय समाव लामायाव थानाय दोलोनि मावथि आरो हेफाजाबगिरिफोरा मदिखौ बरायगोन। मदिआ हादरारि राजा लामायाव बेहारबारिनिफ्राय बशिष्टसिम मोनसे रड श'आव बाहागो लागोन। नरेन्द्र मदिआ 20 दिसेम्बरनि हराव कयनाथरा रायजोआरि आलासि जिरायसालि न'आव थांगोन। 21 दिसेम्बरनि फुङाव मदिआ उजान बाजारनि सती सातनी पीस पार्कआव नुजाथिगोन। सती सातनी पीस पार्कआव मदिआ
परीक्षा पे चर्चा मुंनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लागोन। बेनि उनाव गाहाय मन्थ्रिया सोनाब बरगावनि शहीद स्मारकआव थांगोन। शहीद स्मारकआव हाबाफारि लानायनि उनाव गाहाय मन्थ्रिया नामरुपसिम थांगोन। मोदीआ नामरुप सिनि कारखानायाव लुफुंजानो गोनां गोदान मावथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनगोन। 10,000 कोटी रांसो खरसा खालामनानै लुफुंजानो गोनां बे मावथांखिखौ गाहाय मन्थ्रिया बेखेवगोन। होबथाजानाय आयेन बेरेखा ड्राग्सजों लोगोसे समानै बिदेशी सिगारेटनि हेंथायैबो गोख्रों अपारेसन खालामदों काछार जिल्ला खुंथाया। बेनि फिथाइ महरै काछार पुलिसा गोबांथार बिबांनि बिदेशी सिगारेट जब्द खालामनो हादों। रिपर्ट बायदिब्ला आसाम मेघालय सीमायाव थानाय मलिदहानि खालाय सेरायाव गोख्रों सिग्रोमनानै गुमरा पुलिसा गोबांथार बिबांनि बिदेशी सिगारेट जब्द खालामदों। पुलिसा काछारनिफ्राय मेघालय फारसे थांनाय AS26C9599 नम्बरनि ट्राकनिफ्राय गासै 290 कार्टुन बार्मिज सिगारेट जब्द खालामदों। जब्द खालामनो हानाय 290 कार्टुन बार्मिज सिगारेटजों लोगोसे पुलिसा सासे सुबुंखौबो हमनो हायो। रिपर्ट बायदिब्ला जब्द खालामनो हानाय बार्मिज सिगारेटआ बे समाव गुमरा पुलिसनि जिम्मायाव दं आरो बेनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो। गुबुन मोनसे अपारेसनाव काछार पुलिसा 388 ग्राम हेर'इन जब्द खालामनो हानायनि खौरां मोन्दों। लोगोसे 3 ड्राग्स पेडेलारफोरखौबो हमदों। बबेखानि जब्द खालामनो हानाय 388 ग्राम हेर'इननि बेसेना खमैबो 2 कोटी 20 लाख जागोन होननानै पुलिसा आन्दाज खालामदों। आरो हमजानाय 3 सुबुंखौ दिलदार हुसेन 25 बोसोर, नाजुरुल हुसेन 20 बोसोर आरो जासिम उद्दीन 25 बोसोर होननानै सिनायथिनाय जादों। मोन 30 साबोननि बाकसाव लाबोदोंमोन हेर'इनखौ। दुलाराय बर' फरायसा आफाद सुंद'यै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मोनसे थान्दै हान्जाया मंगलबारखालि मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानखौ लोगो हमदों। बे लोगो हमनायाव एबसुनि थान्दै हान्जाया बर' बिजोंनि जेंना जेंगोना सुस्रांनाय आरो बिथायारि दाथायनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायो आरो गांसे गोसोखां बिलाइ गथायो। मिथिनो हानाय बादिब्ला एबसुनि थान्दै हान्जाया मोनबा दाबिनि गोसोखां बिलाइ गथायदों। बे दाबिफोरनि गेजेराव गोजोन बर' गोरोबथानि उनाव आसामनि गासैबो केन्द्रीय बिद्यालयफोराव 10 थाखोसिम बर' रावखौ एमाइल महरै थिसननाय आरो सी-टेट आनजादाव लेंगुवेज 1 लेभेलसिम बर' राव थिसननाय। बिटिआर गोरोबथानि दफा बादियै बिटिआर ओनसोलाव थाबैनो सोलोंथायारि फसंथानफोरखौ गायसंनो थाखायबो एबसुआ मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रिखौ खावलायो। बेनि अनगायैबो एबसुनि थान्दै हान्जाया मिरुनि जइन्ट सेक्रेटारि नर्थ इस्ट नीरज कुमार बानसदखौ लोगो हमनानै बिटिआर गोरोबथाजों सोमोन्दो थानाय सोलोंथायारि बिथिंनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो दाबि खालामो होननानै मिथिनो हादों। बिसायख'थि आय'गआ दासिमबो 2020 मायथाइयाव जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि खालारखौ फोसावाखै। नाथाय दानिफ्रायनो रायजोआव बिसायख'थिनि गोख्रों बार बारनो लादों आरो गासैबो राजखान्थि हान्जाफोरानो गावबागाव गावनि खोलोबआव फोसावदिंनाय हाबाफारि लागासिनो। 2026 बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय थियारि जादों बदरुद्दिन आजमलआ दैदेननाय AIUDFनि दोलोआबो। रिपर्ट बायदिब्ला AIUDFनि दोलोआबो मोन 17 बियाबाव बिसायख'थि गेलेनो बदरुद्दिन आजमलआ थांखि लादों। बेफोरनि गेजेराव लामदिं बियाबाव मोनसे लामदिं बियाबनि AIUDFनि दाबिदार बिजाथि साबिर अहमदआ फोसावदिंनाय जागायबाय। AIUDFनि गुबुन सावरायजानाय बियाबा आरो दाबिदार बिजाथिफोरा जादों मान्डिया बियाबनिफ्राय हाजिब रफिउल इस्लाम, रुपुहिकात बियाबनिफ्राय आमिनुल इस्लाम, सनाय बियाबनिफ्राय करिमुद्दिन, गौरीपुर बियाबनिफ्राय मिजानुर रहमान, धुबुरीनिफ्राय नजरुल हक, मानाकासारनिफ्राय आमिनुल इस्लाम, सेंगानिफ्राय आशराफुल इस्लाम, पाकाटिबारिनिफ्राय मिनाकी रहमान, दलगावनिफ्राय मजबुर रहमान, बिहनिफ्राय मतिउर रहमान, गवालपारानिफ्राय आब्दुल हाय, साइमरियानिफ्राय इमदाद हुसेन आरो लाहौरीघाटनिफ्राय सिद्दिक अहमद। नाथाय बेखौ AIUDF दोलोआ दासिमबो अफिसियेल फोसावनाय जायाखै। हाग्रामा महिलारिया दिनै हटेल एन्ड टुरिजम मेनेजमेन्ट इनस्टिट्युटनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया दिनै चिरां जिल्लानि खासिक'त्रायाव हटेल एन्ड टुरिजम मेनेजमेन्ट इनस्टिट्युटनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। मख'नो गोनांदि मिरु सोरखारनि डेभेलपमेन्ट अफ नर्थ इस्टनि रिजन सुंद'यै डनार बिफाननि फान्ड होनायाव NESIDS नर्थ इस्ट स्पेसियेल इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट स्किम बिथांखिनि सिङाव खासिक'त्रायाव बानायनो लादों हटेल एन्ड टुरिजम मेनेजमेन्ट इनस्टिट्युट। बेखौबो मख'नो नांगोनदि बे फसंथाननि थांखिया जादों ओनसोलाव आलासि बरायनाय आरो दावबायनाय बिथिङाव रोंगौथि जौगाहोनाय आरो साख्रिनि खाबुफोरखौ बांहोनाय। मिथिनो हानाय बादिब्ला दिनै हाग्रामा महिलारिया हटेल एन्ड टुरिजम मेनेजमेन्ट इनस्टिट्युटनि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव MCLA सुकुरसिं मुसाहारिजों लोगोसे गोबां सा बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। इनफर्समेन्ट डाइरेक्टरआ बुधबारखालि भारत बेरेखा खामानिफोरजों सोमोन्दो थानाय 50 कोटी रां जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरनाय मणिपुरा गोख्रों सिग्रोमो। मिथिनो हानाय बायदिब्ला हादरसानि राजधानी इम्फलनि गासै मोनबा जायगाफोराव सिग्रोमनाय हाबाफारिखौ लादोंमोन। बे जाख्ल'नाय मणिपुर हादरसा आफादनि गावनो फोसावनाय गिबि मन्थ्रि
याम्बेम बिरेन आरो मणिपुर हादोरसा आफादनि गावनो फोसावजानाय बायजोआरि आयदा आरो रैखाथि मन्त्रि नारेंबाम समरजितजों सोमोन्दो दं होनना सन्देह खालामदों। दायनिगिरिफ्रा सारलाइस ग्रुप अफ कम्पानिफोरनि गाहाय सुबुंफोर होननानै इडिनि बिबानगिरिफ्रा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोसावदों। बे जाथाया थांनाय 2019 आव लन्दनाव बिरेन आरो समरजितजों खुंजानाय मोनसे प्रेस कनफारेन्सजोंबो सोमोन्दो दंमोन होनना बुंबावदों। इडिआ बेखौ मोनसे सिगांग्रो रायजोनि हेंथायै दावहा नांनाय, रायजोनि बेरेखा हाबा मावनाय आरो गुबुन गुबुन हान्जाफोरनि गेजेराव गोरोबालासे सुथुर आरो मुगैनाय बांहोनाय होननानै इसारा होदों। बेजों सोमोन्दो थानाय सानै सोद्रोमाफोरखौ गिबियाव नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि (NIA) आरो सेन्ट्रेल ब्युरो अफ इनभेस्टिगेशन (CBI) आ केस खालामनाय जादोंमोन। दायनिगिरिफ्रा स्लाइ ग्रुप अफ कम्पानिनि फसंथानफोरजों लोगोसे गोबां बिबांनि इन्ट्रेस्ट लाना सुबुंफोरखौ थगायनानै नोगोद रां बुथुमदों होननानै इडिआ बुंदों। डाइरेक्टरेटआ बुंबावदों दि दायनिगिरिफ्रा गुबुन गुबुन स्किमनि सिङाव सन्देह गैयै रां खाथायगिरिफोरनिफ्राय 57.36 कौटि रां बुथुमदोंमोन आरो बे रांखौ स्लाइ ग्रुप अफ कम्पानिनि स्मार्ट ससाइटि आरो बिसोरनि डाइरेक्टरफोरनि गावारि बेंक एकाउन्टआव जमा होदोंमोन। बे रांफोरा भारत सोरखारनि हेंथायै बाहायनायाव बांदोंमोन होननानै फिन एजेन्सिया अजद होबावनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।